आंजों लोगोसे नों फैनांगोन नों आंनि फिसौखौ लानानै फैनांगोन नोंनि फिसायनि गथ'नि न'खराव नों फैनांगोन नोंनि बिखुनजोखौ नों गाज्रि मोन्दोंबाबो नोङो बिखुनजो होननानै साननांगोन नोंनि बिहावखौ नों गाज्रि मोन्दोंबाबो नों बिहाव होननानै साननांगोन नोङो फैथारनांगोन नों जेरावखि थाया मानो दिनै नोंनि थाखायनो जोङो बिसिमाव हाखा जाबाय ओंखाम जाया दै लोङा दिनै फिसौनि मोखांखौ नुवाखै फैथारनांगोन नायस'नानै जेरावखि थाया मानो नों फैथारनांगोन नांगौ नोंखौ आंनि फिसौखौबो लाबोफा आरो नों फैदो बर' आइजोफोरनि गेजेराव फिन हाबा जाखानाय बर' आइजोनि गोमानाय जाथाय गावजों लोगोसे गावनि उन्दै फिसाखौ लाफानानै गोमानानै दं सासे हाबा जाखानाय बर' आइजोआ सोरजोंबा बहाबा खारलांनानै दं ना बिमा फिसा बहाबा सिनाय मोनै दुथां सुबुंजों लांखार जानानै दं दासिम बेनि जेबो रोखा खौरां मोननाय जायाखै मिन्थिना मोननाय बायदिब्ला थांनाय 5 जुन रबिबार बारायखालि बेलासिनि 4 बाजिसोआव न'खरनि रावखौबो मिथिहोआजासे गावनि फिसाजोखौ लानानै थांदोंमोन आरो बे ओंखारलांनायनिफ्रायनो दासिमबो न' फारसे फैफिनाखै एबा गोमानानै दं होनना मिथिहोदों बे गोमानानै थानाय आइजोआनो जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय दालिगाव गामिनि थागिबि जगदीश मोसाहारिनि बिसि रैसुमै मोसाहारि आरो फिसाजोआ लक्ष्मी मोसाहारि न'खरनि सुबुंफोरा दा जेरावखि थाया मानो गथ'खौ लानानै न'सिम फैफिननांगौ होननानै खौरांनि गेजेरजों खावलायहरदों लोगोसे सोरबा बहाबाफोर नुयोब्ला 9706245359 जानबुं अनजिमानि गेजेरजों न'खरनिसिम खोन्थाहरनो खावलायदों। आंनि मुङा जगदीश मोसाहारि आंनि हिन्जावानो माने गोमानाय जादों आरो नामा रैसुमै मुसाहारि ओमफ्राय गथ'नि नामा लक्ष्मी मुसाहारि आरो दा रबिबार खालि 3टा टाइमाव अबहाय ओंखारलांखो रावबो नुवाखै दा आंबो गैयामोन न'आव गावनि न'आवनो दंहैयोमोन ओमफ्राय बे आं गैयियाव बियो अबहाय ओंखारलांखो नुस्लाबासै आरो दा न'नि मानसियाबो नुवासै दा बेखायनो जेरावखि थाया मानो आरो सोरबाफोर लांदोंबाबो माने फैफिननांगौ न'आव बेखौ आं लुबैदों आरो दा नोंसिनि न'खराव माबा मोनसे दावराव दावसि जादोंमोन नामा? दावराव दावसिथ' जेबो जायाखै दा माने मोजाङैसो दंमोन गासिबो आरो आंखौ माने खान्थालसो लायनो थिनहरदोंमोन नालाय दा बे थांनायावनो गावहा आंनि उनाव ओंखारलांनाय जाबाय आरो बिदि आं खावलायो जायखिया जेरावखि नुवा मानो जोंनि बर' हारि जानानै जायखिया लाबोफिननायखौ आं बबेबा नुयोबा मायोबा खिथाहरनाय बा लाबोनायखौ आं लुबैयो आरो मबाइल नाम्बार माबानि सिनायथिया आंनि नामा प्रफुल्ला मुसाहारि गामि धालिगाव पस्ट धालिगाव डिस्ट्रिक्ट चिरां आच्चा नोंसिनि न'खराव मा जादों? जोंनि न'खराव दाख्लै 5 तारिख रबिबार बेलासि 3टा समाव जोंनि बिहामजोआ सोरजों थांखो सोरजों दा ना सोरनावबा थाहैदों जों जेबो मिथिया दा बेखौनो जों बिहामजोखौ जेरैबाबो नांगौ बिनि थाखायनो जोङो दा नागिरगासिनोबो थानायावबो होबाय दा जेरावबो जों खबर मोनाखै बिनि थाखायनो जों बिहामजो फिसौखौ जेरैबाबो जोंनो नांगौ जों बिनि थाखायनो दा बे माबायाव हरनाय जादों। आच्चा नोंनि बिहामजोआ नोंसोरजों बा सोरबा बिहावजों सोरबा न'खरनि मानसिजों जेबो दावराव दावसि जेबो नांलायाखै जेबो जायाखै जानाय लोंनाय गासिबो मोजाङैनो जायो लोङो जेबो माबा गैया आरो आंबोथ' न'आवनो गैखायामोन दस्रायावसोमोन बेयो फिसायखौ गावनि बिमा बिफानि न'आव खान्थाल फिथाइ लायनो थिनहरखांनायनि फिसाय थांनायनि उनावनो बे खारखोमादों बेनिफ्रायनो गैया फिसाजोखौ लानानै खारखोमादों। दा नोंनि नोंहाजोखौ नोङो फैफिनजानो खावलायो आरोना? औ फैफिनबा मोजां जोंनो फिसौजो आरो बिहामजोखौ जोंनो नांगौ सोरबाफोर जुदि नुयोबा बर' हारिया जोंनि फिसौजो बिहामजोखौ जुदि बबावबा नुफ्लांबायदोंबा जाहाथे अननानै खिन्थाहरो बेनि थाखायनो जों बर' हारिखौ आं गोसो गोरबोजों खिन्थाहरनाय जायो नुफ्लांबायदोंबा जाहाथे अननानै खिन्थाहरो बेनि थाखायनो जों बर' हारिखौ आं गोसो गोरबोजों खिन्थाहरनाय जायो। आंनि मुङा सोमहारि बसुमतारी आं दक्षिण काजलगावनि दिनै आंनि फिसा हिन्जावखौ नैबे धालिगाव गामियाव लाबोदों दिनै धालिगाव गामिनिफ्राय दा
आंनि बिजामादैयानो थालिगाव थाबा आरो जेन'बा आंनि न'आव आलासिसो जानो थिनहरदोंमोन। आलासि जानो थांदोंमोन। दा जेन'बा आंनिया बिजामादैया रबिबारावल' समाय मोनो, बे खामानि मावनाय मानसि। आलासि जानो सानैबो थाङोमोन, ओमफ्राय बे रबिबारनि दिनाव दा गावहाथ' थाङासै, दा फिसायखौ थिनहरदों जाहैदों। फिसायखौ बेयो थांबाय। थांनायाव बेयो आंनो बुंखानाय, गेसबो बियो आंनो हैखांखाबाय आरो माने गेसआबो आङो बन गोनांखाय गावसोरनो सोनो हरथ'दोंमोन नालाय, गाव नोंसोर सुबाय था, जोंहा नाङा, नोंस्रा टाउननि मानसि होननानै आङो सुनो हरदोंमोन। ओमफ्राय बे गेसखौबो सोनानै हैबाय बिसोरो। जेखि हैखायो आरो आंनि फिसा हिन्जावानो आंनि फिसा हौवा नालाय, जोंहा अनलायनाया मोजांथार। जानाय लोंनायबाबो बिसोरो जोंनो जाखोमाया, खोथा बाथ्रा जोंनो थगायलाया। दा नोंनि नोंसाजोखौ नोङो फैफिनजानो खावलायो। ओमफ्राय बे थांनाय समाव आंना बिजामादैया जोंनो हांगार नाङो, हांगारजों नोंसोर गोबावथार सम संबाय होननानै बे कुकारखौ लानानै थांदों आरो आं मानो मिसाखौ बुंनो, कुकारखौ लानानै थांफादों। थांबाय जानोबा बे देद्रायनायखौनो लाबोबाय आं बिदि होनबाय। ओमफ्राय एसे रायज्लायबाय होनबाय थाबाय। फैबाय। ओमफ्राय दाना आं थांखोमादों ना मादों बेखौथ' मिथिला। दा आंनो जायखिजाया आंनि फिसाजोखौबो नांगौ, फिसौखौबो आंनो नांथारगौ आरो अननानै रायजो राजाफ्रा दिनै अबावबाफोर नुयोबा दिनै लाबोथारनांगोन। बर' हारिनि अननानै खोन्थाहर, दिनै बर' हारिनि गेजेराव देरहासार जानायनि, आरो बर' हारिया बेबायदि दाजाथों, आरो आलाय सिलाय बुथार जागोमानाय बा थै गोमानाय दाजाथों, लांखारजानाय दाजाथों। दिनै आंहा फिसाखौ आंहा नांथारगौ। गैयाबानो आं थांनानै थानो, आंनि फिसायाबो थांनानै थानो हाखाया। आरो आंहा बिफाया बेमारिखा, बे फिसाफोरखौ नुबासो आंनि बोराया देहाया गोख्रों जायो। फिसौजों रायज्लायनो मोनबासो आंनि बोरायनि बेमाराबो खारो। मोनबानो आङो बै खोथाखौ आं बुंखागोन। दे नोंनि फिसाजोनिसिम नों मा खावलायनो सानो फैफिनजानो? फिसाजोनि नामखौ बुंनांगोन आं। आंनि फिसा हिन्जाव, आंनि फिसा हिन्जाव रैसुमै मोसाहारि, जेरावखि थाया मानो नों आंनि फिसा हिन्जावहाय, नों आंजों फैनांगोन, आंजों लोगोसे नों फैनांगोन। नों आंनि फिसौखौ लानानै फैनांगोन, नोंनि फिसाजो गथेसिनि न'खराव नों फैनांगोन। बेखौथ' मिथिला। दा आंनो जायखिजाया आंनि फिसाजोखौबो नांगौ, फिसौखौबो आंनो नांथारगौ आरो अननानै रायजो राजाफ्रा दिनै अबावबाफोर नुयोबा दिनै लाबोथारनांगोन। बर' हारिनि अननानै खोन्थाहर, दिनै बर' हारिनि गेजेराव देरहासार जानायनि, आरो बर' हारिया बेबायदि दाजाथों, आरो आलाय सिलाय बुथार जागोमानाय बा थै गोमानाय दाजाथों, लांखारजानाय दाजाथों। दिनै आंहा फिसाखौ आंहा नांथारगौ। गैयाबानो आं थांनानै थानो, आंनि फिसायाबो थांनानै थानो हाखाया। आरो आंहा बिफाया बेमारिखा, बे फिसाफोरखौ नुबासो आंनि बोराया देहाया गोख्रों जायो। फिसौजों रायज्लायनो मोनबासो आंनि बोरायनि बेमाराबो खारो। मोनबानो आङो बै खोथाखौ आं बुंखागोन। दे नोंनि फिसाजोनिसिम नों मा खावलायनो सानो फैफिनजानो? फिसाजोनि नामखौ बुंनांगोन आं। आंनि फिसा हिन्जाव, आंनि फिसा हिन्जाव रैसुमै मोसाहारि, जेरावखि थाया मानो नों आंनि फिसा हिन्जावहाय, नों आंजों फैनांगोन, आंजों लोगोसे नों फैनांगोन। नों आंनि फिसौखौ लानानै फैनांगोन, नोंनि फिसाजो गथेसिनि न'खराव नों फैनांगोन। नोंनि बिखुनजोखौ नों गाज्रि मोन्दोंबाबो नोङो बिखुनजो होननानै साननांगोन, नोंनि बिहावखौ नों गाज्रि मोन्दोंबाबो नों बिहाव होननानै साननांगोन। नोङो फैथारनांगोन। नों जेरावखि थाया मानो दिनै नोंनि थाखायनो जोङो बिसिमाव हाहाकार जाबाय। ओंखाम जाया दै लोङा, दिनै फिसौनि मोखांखौ नुवाखै। फैथारनांगोन आइसना, नोङो जेरावखि थाया मानो नों फैथारनांगोन। नांगौ नोंखौ, आंनि फिसौखौबो लाबोफा, आरो नों फैदो। जेरावखि थाया मानो आरो नागिरनानै मोनबा लाबोदो, आरो दोनखोमानो मोननाय नङा, होखोमानो मोननाय नङा। जेरैखिबाबो नोङो लाबोथारनांगोन आंखौ, आंनि फिसाखौ आंनि खाथियाव। दिनै बिबाय बिजोमायजो फिसाय बिबोनां आरो जाथि खुरमा गासिबो गामि नाङैनो बयबो खोनानाय मानि दुखु मोनजोब्बाय। एफा मोजां आंनि फिसौआ, खुगायै रावै बावै बेबायदि फिसौ गैया। मोसानोबो रोंबाय, दानिफ्रायनो गासिबो रोंजोबो। बिमाया रोङा, बे फासा जाम्बिसो।
गावनि फिसौआसो गावनि फिसायासो रोंबावो असमिया भाषा हिन्दी भाषा बांसिन रोंगौ दिनै रैसुमिया आंनि फिसाजोआ बिबायदि सालुआनो गैबावा लाबोथारनांगोन आंनि फिसाजोखौ नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360